Baik, जों दिनै पर्टुगल ब्लक सेल कमिटिनि अनगायै खायसा जोंनि भिडिअ सारनि थानाय बिथांखि मिलायनानै जोंनि भिडिअ सार जोंनाव नालाय गाहाम रेसपन्स गैया भिडिअ सारनाव बेलाय हामबाय मूलत जों दिनै जायगायाव रेपुटेसन दिलाय माने हेंथाय नायदि जों 2007निफ्राय दाबो सुदरा प्राय 20 बছর जाबाय मरेगा सामंबाय ओंखाय जायगायाव जों বিগত थांनाय কয়েকটা বছর ভারতবর্ষ ত্রিপুরা 1 নম্বর ओंगैबो বিভিন্ন রকম প্রাইস তৈরি থাকে अबो तिनी दारातैनो जों खाम खायमानि बिसिंतैनो सरकारनि नखराव सरकार बा बंनि मोखांसिं हाबनो तिनी जे सीमित बेतन अबो जोंनि संसार चलिया कारण तिनी संसाराव उंलिया हामानि न 4-5 जन बरफ दङ तिनो किसिसे बेतन बाय तिनी जे बुमा बुफा ब्रिचुपुरा बर'नो तै तन्नानै बसापरि रां बाय जों दालाय खाय क्राइसिस माथो अपनी बाकी सरकार थाने अपनो जो कैसे कहनी चीनी बेतन जाहाते मार्केट में जो द्रव्य मूल्य बृद्धि अनुसार जों चलि माननानै हायगा ओंखाय जों ओरैनानै ओंखाय जों नागि बुमुंसे जों रेगा स्कीमबो साग्रि थाय दंखानो बा रेगा सामं खालाय दंखानो अपनी बादेबो जों सरकारनि विभिन्न प्रकल्प सामं माखाय जेमन जों इलेक्शन डिउटीबो खालायो विभिन्न सार्वे फायो SPMG सार्वे হয়তো শুরু করে অনেকটা সার্ভের অবস্থা কাম করে যেভাবে রেগুলার এমপ্লয় লোক যে সামুংফাই দङ অবহেকিনো जों সামুংফাই মাত্র কিন্তু তিনি দুঃখনি কোকনো সরকার বানসুবই নাইয়া বাবুই নাইয়া আপনি বাকিनो बुंनि खुनजुआ कामखै कामदिननि बागै जों दिनै ममता जागा डेपुटेसन खालायलाया ओंखाय जोंनि जे दिनै डेपुटेसन खायदानि 5टा जोंनि डिमान्ड दङ अ डिमान्ड दंखा 1 नम्बराव दङ रेगुलाइजेशन of all rega employees BBG Ramji under the state of Tripura effective from their respective joining dates. 2 number dङ increase salary with structure with marks BBG Ramji MGNRGF and Panchayat Department sponsor scheme. 3 number dङ increment increase from 3% to 5%. 4 number point dङ the retirement age limit of all MG and Rega BBG Ramji employees should be fixed age a minimum of 65 years. 5 number dङ provide financial benefit allowance when declared দিয়ে for government employees. অবরকনে চিনি 5টা যে সরকারनि थानि सानमु अबनो जोंनो दति खालाय इनक्रिज खालाय दिना नंसो अबनो चिनि सरकार महननि जतनि सलाय गाहाम खालाय कयनो चिनि खाबाय सुनो हम ब्लॉक डिविजन अंग ब्लॉक वीडियो ताम कॉल करना हां वीडियो बेले काहम रेस्पॉन्स रिका चिनि मनो बेलाय न एकदम खाफुर जागै न यासाखा प्लस बो जायगायाव तिनि चिनि अबनो डीएम सार न फरवर्ड खायनाय बा सरकारो जेदा हाई अथॉरिटी दङ जतो डिपार्टमेंट न बरहना नै जोंनो गसिना हाका के आबनि बागि चिनि वीडियो सार न बेलाय हामबाय निसिनमु आं हिंकै कोदबिल ब्लॉक सेल कमिटिनि सेक्रेटारि सुनील देव वर्मा जी